गोजोनथाव खौरां बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै ज'खन्थाइखौ खुंफुंनो दिनै बानजाय आफादखौ दाफुंनाय जाबाय। बोसोरफ्रोमबो बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा खुंबोनाय थानाय बादिनो देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै ज'खन्थाइ खुंफुंनो दिनै गलाघाटनि टेलिसालनि रंजासालियाव बानजाय आफादखौ दाफुंनानै होनाय जाबाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै ज'खन्थाइखौ गलाघाटनि सिसुफानियाव खुंफुंनो लानाय जाबाय। एबसुनि 52थि ज'खन्थाइखौ खुंफुंनो थाखाय दिनै गलाघाटनि टेलिसालनि रंजासालियाव गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लानायजों बानजाय आफादखौ दाफुंना होनाय जाबाय। 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै ज'खन्थाइनि बानजाय आफादनि आफादगिरि महरै BKWSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि बिथांखौ सायख'नाय जायो आरो गाहाय नेहाथारि महरै ललित ब्रह्मखौ बिबान होनाय जायो। दिनैनि बे बानजाय आफादनि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायोदि बिटिआरनि जौगानायजों लोगोसे BKWSनि बर'फोरनि बागै गोबां जौगानाय खामानिफोरखौ नोजोर होनांगौनि BKWSनि बिसायख'थि खालामनायनि बियाब दानायनि सरकारजों गोबां सावरायनांगौनि खामानि दं। बेफोरखौ नोजोर होनानै जारिमिनारि गलाघाट ओनसोलखौ आरोबाव बेनि जारिमिनखौ रोखा खालामनो बे मेलखौ खुंनो नाजानाय जादों होनना फोरमायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै ज'खन्थाइ एबा एनुवेल जि माने डेलिगेट कनभेनसन बेखौ जोङो देग्लाय गलाघाटआव खुंफुंनो थाखाय जोङो एक्जिकिउटिभआव थांखि आजावनाय बायदि दिनै बेयाव बानजाय आफाद दानाय रिसेपसन कमिटिनि बेयाव मेल लिंदों। गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददआव बेयाव बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद आरो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन जों लोगोसे गलाघाट ओनसोलनि मेलेमजिबि आरो फोरोंगिरि सानसुमै समाज सिबियारि बयबो बाहागो लाफैदों। मिजिंथिदों गलाघाट जिल्लायाव जेरैबायदि रायजो राजानि बा मेलेमजिबिफोरनि जेरैबायदि खौसेथियै बे जुथुम्माखौ खुंफुंनो थाखाय जिखिनि जोंनियाव मदद आरो हेफाजाब बिथांमोना दिन्थिदों। थांनाय समाव बिथांमोना अलरेडि एबसुनि जुथुम्माखौ 2006 सनाव खुंखांबाय। जोबोद खस्थ'नि आरो गोब्राब नाजानायनि गेजेरजों बै समाव थासारिया मोजां नङामोन आरो जोंनि रांखान्थि समाज बेबस्थायाबो गोबां माने माखासे गाज्रि थासारियाव दङमोन। बिनि उनाव बिथांमोना बर' थुनलाइ आफाद, धोरोमारि गौथुमफोरनि मेल जुथुम्मा खुंदों, UBPOनि खुंदों आरो बेखायनो जों सानो जे 2024 मायथाइनि फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव खुंजानो गोनां बे जुथुम्माया थारैनो जोंनि थाखाय गोसोखांथाव जागोन आरो बे जुथुम्मानि गेजेरजों गलाघाटआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि आसाम नागालेण्ड जि बर्डार जेंना आरो बेयाव फरेस्ट राइट एक्टनि अधीनाव जि हा मोननांगौनि जि मोनसे थासारि आरो बेजों लोगोसे जि माने स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार दङ 6.3 बेयाव एमइ स्कुल आरो माखासे हाइ स्कुल दिनैबो प्रभिन्सियेलाइज जायाबासिनो गोलैसोनानै दङ। जि बाथ्राफोरखौ जों सरकारजों सावरायबाय थादों। दा फैबाय थानाय बे जुथुम्मायाव जोङो गासै माहारिनि जि इसु, माहारिनि सार्थ, जातीय सत्ताखौ लानानै माहारिबादखौ सिगाङाव दोननानै माहारिनो गोनां जानाय जिखिनि जेंना जेंसिफोर दङ, जिखिनि आनरिजल्भ इस्युसफोर दङ, बेखौ जोङो गोथौ आरो गुवार डेलिगेटआव सावरायनायनि गेजेरजों जों जाहाथे थांखि आजावनो हायो आरो आथिखालाव जि बिटिआर गोजोन गोरोबथा सुस्रांनायनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि खामानि मावबाय थादों बियो फैबाय थानाय बे 4-5 मायाव माखासे दफाया थारैनो आरोबाव मावफुंजाबावगोन। बेनि माखासे फिनिशिं पार्ट आरो आनरिजल्भ इस्युसफोरखौ माबोरै आवगायलांनो बिनि सायाव गोथौ आरो गुवार सावरायनांगौ दङ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे सिमां गेरेमसा माहारि दानाय, बिनि गेजेरजों माहारि दानाय, राव थुनलाइ हारिमु, सोलोंथाइ, रांखान्थि, राजखान्थियारि मोन्थाय बे गासै जि मेटार दङ, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि थिसननांगौ, समस्ति दानांगौ, बिसायख'थि खुंनांगौ, राजनैतिक आरो संबिधानिक जोंनो जि बेबस्थानि गेजेरजों जोंखौ जि मोनसे सेफगार्ड आरो प्रटेक्सन डेभेलपमेन्टनि थाखाय जि मोनसे काउन्सिल सेटआप दादों बेखौ पुर्नांग पर्यायाव लांनांगौनिबो गोबां हाबा मावनांगौ दङ। दिनै जोङो मोनसे बानजाय आफाद दाबाय आरो बे बानजाय आफादाव एबसुनि आगुनि लोगो आफादगिरि आथिखालनि बर' कसारि काउन्सिलनि डेपुटि CEM रमिय' पि नार्जारि बिथांखौ जोङो रायजो राजाफ्रा सायख'दों चेयारमेन हिसाबै आरो गाहाय नेहाथारि आरो लोगो आफादगिरि गोबां बिबानगिरिफ्रा बेयाव बिबान लादों। मिजिंथियो जे जोंनि जुथुम्माया खोब मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों बेयाव जोबनानै थांगोन आरो गलाघाटआ जिहेतु मोनसे जारिमिनारि जायगा, बे जायगाया
या बे जथुम्मानि गेजेरजों आरोबाव आसाम आरो भारतनि दरबाराव मोनसे मोजां रिकगनिसन मोनगोन आरो माहारि जौगानायनि थाखाय जिखिनि थांखि आरो जिखिनि सावरायजागोन बियो बर' हारिनि थाखाय मुलाम्फा जागोन होननानै जोङो मिजिंथियो। गोजोन्थों।